आंनि इउटुब चेनेलाव बयखौ बरायहरनाय थाबाय जों दिनै चेलेन्ज मोनसे भिडिअ लाबोलायबाय पानि पुरि खाथियाव देखायदे पानि पुरि आरोना बेयाव जोङो माबा जुलबो सोना लाखाबाय माबाबो बाथोनबो सोना लाखाबाय आरोना आलुनि बानलुबो देन्जार खादे बानलु गोसाथार नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेडबा जोबजासिम नायलांदो अननानै दे होमबालाय जानोसै जोङो नायलांबाय थादो नोंथांमोना सोर मोजाङै जायो सोर देरहायो जेननाया पानिशमेन्ट दङ दै लोगोफोर लास्टसिम नायजोब नायलांबाय थाबा नुलांगोन आरोना जादो होमबालाय 1 2 3 गो चीटिंग करता है तू चीटिंग करता है तू हमेशा मेरे साथ चीटिंग करता है बेचारा सो रहा था मैं जलवा है हमारा लोगोफोर पानिशमेन्टखौ नायलांदो पानिशमेन्टआ जाहैबाय नै पानिशमेन्टखौ नायलांदो आरोना नै बिनिफ्राय ओइसिम खनथाम बानांगौ आरोना बियो जेननाया देरहानायखौ नायलांबाय थादो लोगोफोर no look at the top of his head वाह क्या सीन है वाह क्या सीन है Once more!